खैजिमा हानदों नै लोगोफोर जोंहा बासिनोसै आङो दैयाव नै जि अरफब जाखाबाय हाननानै आरो मोनसे हाननो गोनां दंबावो बिलाइ बिलाइखौ बासिबाय थानोसै आं सिखायानो बुथुवाथारना सिगांनिया गोबौथार मोनबा थब्राब्रानो हा सिङाव र' लांनि गामलाखौ आयै गाबोजोब्बायसो आयदो दे अरखादों खैजिमाबो ए नै बिलाइयावनो नांथानानै दं खोमा ना सिरि होजोब्बायसो एकदम फिसा नांथाना दंथारो मबाइलाव सिनायहराखैनो ओरैनो दिन्दांनो ओइ मामि दान्दायाव गाखोना गाबगासिनो दङ गाबोबाय दैयाव सोमसै ना दैयाबो माबाया बाल्थिया गब्लं नालाय माबायदि गलांजोबो गामलाया माबा गब्लंजों माबाया दैया जि हाबबावबाय नैयाव जि अरखादों नैयाव जि जमा जाना दं नै जाबाय जि अरफबखाबाय आयु बासिनोसै दाना लोगोफोर खैजिमाखौ जि गिदिर गिदिर खानै जाबाय बासिनोसै थोंथों जागोनहाय गामलाय गब्लं गैयिखौ लायनो र' दाहाय लायनानै बासिनोसै दोनदो निया दोनबाय नै गाबोन लांफानोसै नोंखौ दै फै जा खैजिमा बासिनोसै मामि फिलाव लांफायानो पापाया गाबोन लांफागोन फै जा खैजिमा बासिनांगौ नै बिसिबां मोनबाय लोगोफोर नै खैजिमाखौ गिदिर गिदिर जार खैजिमा बिदैखौ एवहरनोसै आं लोगोफोर नै खैजिमा बिदैया नै मासे मानै बिमाफ्रा एकदम मामबायगासिनो दङ थैलायबावाखैसो एवहरबाय नै लोगोफोर आङो खैजिमा बिदैखौ दै होना होबाय आङो दसे खोबना होनोसै मोनबाय थाथोंसै दाना मोनबाय नै लोगोफोर आंना खैजिमा बिदै एवनाया जि मोजांनो फ्रुस फ्रुस जानो जि गोथाव जाखासिगोन बिदैया गिदिर गिदिरनो लावथाव लावथाव बेनिफ्राय नै माबाया सामब्राम गुफुरबो होदों आङो
जानोसै दाना लोगोफोर खैजिमा एवनायजों ओंखामखौ खैजिमा फाजा एवनायजों गोथाव जानोसै बेनिफ्राय दहायनि खुमब्राजों अमा बेदर ओंख्रि संनाया दहाय साननि बेयो दङ एसे बेखौनो जाबाय बेखौनो जानोसै आरो बेलेग ओंख्रि संदिया आङो ओंख्रिया बुरजा थादोंमोन नालाय बेखौनो जानोसै खैजिमा बिदैखौ जानोसै जानो लुबैथारबाय बिराद गोथाव जादों गोथावथार मोनो आङो सोरबा सोरबा नोंथांमोना गोथाव मोनाबो जानो हागौ आरो ना आंहा गोथाव मोनो सोरबा आरो गोथाव मोनाबो जानो हागौ गोथाव मोनदों आंहा जि गोथाव जाखादों सामब्राम गुफुर होफादोंमोन आङो दरसे जानो लुबैनानै masih gothong rubu-rubunya gujuk-gujuk Oma bedor dahayni बरिया गोथाव जाखादों खैजिमा बिदैया देखायहरलायबावबाय आंनो दावराव रायलायगासिनो रानि बाबुमोनहा ओंखाम जाखांबाय बिसोरो Rani? Rani? Mam saya nama Rani. Deglai bosoraw dinैसो फार्स्ट का खैजिमा जानाया लिसु बिफांनिबो आरो थाइजौ बिफाङावबो दंमोन जानाव अन्थायानो जाबांबा रानि खैजिमा बिदै ओइ रानि
มากลับเลยไปทางกดเท้าจากเข้าไปให้มันก็สลัดไปมันไม่ไปยังให้มันมีMami, Sona, ang ijiw. Kasi masan nang kamdan. Kam. Ah. Arbo. Kasi makabu, masih. Tara. Only one. Kasi masala. Demba. Ang kabiyo. To hayo siang jatah demo. Apa yang na? Jangan lah apa cakap na. Bara jan ha mana mami. Ben kamda bono nang. Kamda bogo. Mày Chân nữa. Mami nong khám con chứ bố. Oma betul tak? Jangan mami. Mami, kita sambung apa? Salah. Sabar kan? Apa ke sana? Mungkin hal yang. Sa kuna halai sih. Hanai semua becik, jauh rupa jahat dengan cingok. Alu lain ni cingong siung sih. Dong nak lihat ni sung serasa demi nangga. Geran kali lepas. Kenapa mabaya? Pas saya geran benar ya. Sampai mensia getang menia pas saya geran sementara. Bila gerana maba Songsra runggona isu idina sandai idina sandai menang mana manusia hendak nalai geran jabat tayan kan bila geran jabat runggona naik biang rungan bit jauh jauh ini kau baik lesunya baik han baik gue berbaik macam saya cek oh pokoknya baik kon yang na baik thajau ni kau rani pipi han baik lesun kau han dem nang Kamu zakang sebai, kerja maku zakang aku yang zazum siang kerja maku, sana hal apa di mendeng mendeng wabah zazum siang isi aku tahu ma berjaga na, ni pre mana kapan bermungkul baris nalai, kayaknya zazum kan siang bara berjaga bagi kalak. Bố dia ketahu. Makan mami. Sana. Hah? Mana gedeng? Silai.
wow pistol. Silai. idol San ba. idol lah Mana sih? Dạ cứ thâu ra hết. Cứ thâu mình thật đừng câu ni sống này cứ nó bắc này ra bé ngờ cứ thâu mình đừng là lấy ni gì nữa sống này cứ thâu mình đừng lời cứ phở khi gì mà quang berat cứ thâu mình thấy á Prayana ang सबखौबो बारा बासिलाबाय थाया माने जाखायो आङो फ्रायानो सबखौबो बांसिनानो जायो आरो ओंख्रि मैगंफोरखौ आं बारा बासिबाङा जायो आं मोजाङैनो आरामनो इनिफ्राय दाना जाखांबाय लोगोफोर जाखांबाय दाना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय इनिफ्राय जाय नोंथांमोनहा सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै नायदों साबस्क्राइब खालामनानै गालांदो अननानै प्लिज बाय बाय बिदिब्ला लोगोफोर